पहिलाव हामबाय फानाय सिनि प्रेस मीडिया नि फाइनाय टाकुक संनो सिनि रिंमानि न खनावै बरक सिनि टिप्रा मथा किल्ला मागमा पार्टी ऑफिस जोंबाय कदाल फाइमानि बांगै सिनि कग्न पिरानि बांगै बरक फाइमानि बांगै ब्रह्म प्रथम हामबाय फारो तासारा हामबाय फानाय सोशल मीडिया वो नाय टंनाय जत्तो सारा त्रिपुरा तासारा सिनि किल्ला बागमा आमचाइनि जत्तो टाकुकतै बुकुक संनो प्रथम खाका हाम खुनुमुं याफारु जों तिनि किल्ला बागमा तिप्रा मथा कायसा प्रेस मीट खायनि नांखा अ प्रेस मीट खायमानि कारण अमहाय जों खना पयला जुलाई 1 तारिख जों सिनि किल्ला आदि ब्लॉक सिनि तिप्रा मथा ब्लॉक कमिटी नि आरो YTF TWF जतो बाय मिलेवै कायसा कटर सुबा सिनि डेपुटेशन रवानि थाङै दंगो अ डेपुटेशन सिनि इतिहास जोंनाय कटर कायसा डेपुटेशन जोंनाय अमनो डेपुटेशन सिनि अर कयेकटा एजेंडा दंगो जों बनतयैनो सिनि जरा आरो प्रशासनिक दंनाय जरा भिडिअ साप दंनाय बरबाय मालायै जों कक सालायनाय अर जागा जों प्रथम दं सिनि रोमान ककब्रक सिनि रोमान स्क्रिप्ट बाय मासुइनाय अम सिनि राज्यनि दाबि जों चलै दंगो सारा टिप्राव चलै दंगो जों बहायनो किल्लानि टिप्रा मथा ब्लॉक कमिटी नि इंगै जों बहायनो एकय दाबि दायथि खायै अमनो जों ककब्रक न रोमान स्क्रिप्ट बाय सुयनि बांगै जों मेमोरेंडम याफानाय तासारा सबसे नांकुकमानि विलेज कमिटी 2 बছর लाई थांखा ताक पर्यंत विलेज कमिटी खाया ऑटोमेटिक दिले बैनर जेनारेल थुं पारेनो इलेक्शन गई थांखा उपनिर्वाचन पाइखा विधानसभा पाइखा ताकफानो बरकसिनि विलेज कमिटी नो खाया अ विलेज कमिटी तमानि खाया जों सिनि भिडिअनि हयते जों कुसुक लेवल जवाब नानि बांगै जों डेपुटेशन रनाय कारण विलेज कमिटी अर जागा जों सुर तिप्रा मथा कायसानो डिप्राइडिंग या अर जागा बीजेपी खायनाय विभिन्न गुबुन पार्टी खायनाय बरकबो डिप्राइडिंग दंगो हायनि बांगै बैनर खायके सिनर तानि खाया नाय जों विलेज कमिटी नो दायथि खायनि बांगै जों क्राकखे जों डेपुटेशन रवानि थाङै दंगो विलेज कमिटी सारा सिनि पाहारो सिनि बरंनि बांगै डेभलप ngani बांगै खायमलिया कसाजां टंका रां फायमनो कोनो सोबायानि सुजुग करिखा आरो कमिटी करिनि बांगै हायनि बांगैनो जों विलेज कमिटी दायथि खायनि बांगै जों खना क्राक खे डेपुटेशन रनाय तासारा सबसे वानामा जों सिनि किलाम चायो जों खनाखा कयेकटा सिनर प्रूफ बुतंगो ताबक जे सरकारनि जे नक्चरि मनि अर दलबाजी दुर्नीति माजागै टंका कयेकटा नुगो जों बुमुं फाइजाक ठीकनो किन्तु बमों दंगो रां हाखा बैनर एकाउन्ट हाखा सिनर प्रूफ दंगो बनो जों खना सिनि भिडिअ साहेब बाजारा नगनि बांगै सामं थांनाय PMY हुन्दी आवाज प्लास हुन्दी जों बनो खना जवाब नानाय जवाब मारनाय बनो अमतानि हाके अर जागा दलबाजी खाइ दं जों कोनो मते छया खरकसानि बेनिफिशियारि नि रां नतै खरकसा चावानि कोनो अधिकार करे नांखे जों FIR खायनाय थानाव रेडी खाइजाक अमनि बांगैबो जों हायनो खना डेपुटेशन दंगो तासारा रेगा तो बतो जतो जारा जॉब कार्ड गनां जतो नो मा थांनाय अम कायसा नियम सोनाजाक अर किन्तु फिया जारा बीजेपी खायनाय र अर जाया किसु दलबाजी खाइ टंका बीजेपी ओ थांके कायसा जे रेगा मा थांनाय अम कोनो मते सम्भव या रेगा एमन सिस्टेम वो सामं फाइकेन बर नोटिस मा खानाय ऑफिशियल रक कारण ताब कोनो जिनि पंचायत द विलेज कमिटी ओ कोनो कमिटी करै चेयरमैन करै और मॉनिटरिंग सिनि एडिसिनि फाइजाक बनो बर गसैनाया फिया ब्रनि कन्वेनर हनै बीजेपी रक दाला खाई जे बरक सक्रांत खाई तमन जों कोनो मते माने नामया समान भाबे विलेज कमिटी नि जारा रेगा सामं बनो जतनो मारनाय रया आंखे जों ब्लॉक गेराव खायनाय जों याकाय रया खना जों डेपुटेशन फुनुगै रनाय सिनि बुसुक फाम दं अमनि बाङैनो जों खना डेपुटेशन तासारा सिनि एप्रुवेल माजाक विलेज कमिटी और सिनि मॉनिटरिंग चेयरमैन पुरानो दं फिया और जारा ब्लॉक सामं थांनाय बरक सिनि कमिटी नो बरक ग्रेन खायावै बरक बेकायदाबाबो उंक्लक तै खाय विभिन्न ब्लॉक नि डेवलपमेंट सामं होयरानि दुर्नीति करप्शन खाय दंगो बनो जों खना जवाब छावानि बांगै जों थांनाय तासारा तैबो दंगो सिनि किल्ला तिप्रामो किल्लानि सारा किल्लाव सिनि ब्लैक टक जाय रास्ता तंगनि लामा तंगनि हाया बरक हिंगानि मतन इंलिया बाइक थांगो पामचारंगो अटो थांगो लेगंगो कोनो मते खायानि अमो या रास्ता बरक चलाचलंगानि सम्भव नंलिया अमो हाइ कंडिशन बनो दायथिनो ब्लॉक नि तै जारा PWD हुन्दी बरक दायित्व नावै लामा सनावानि इंथों अमनो बाहायनो जों खाना डेपुटेशन माध्यमे जों सावानि बांगै रेडी टंजाक तै कैसे सिनि तै फेसिलिटी सिनि पाहारो
jara tei bu kusuk kusuk murawa tongnai teuima nungya kuar haiya o lungani tei nungui bibinno babe biara majagoi tongo takphano kintu borok sabka sat sabka bikas ni BJP samani borok neta ni bangai kaisa si sabka sat sabka bikas jonogon ni bangai khaiya haine bangai immediate যেখানে তৈমা ঠগিয়া जों सानाय टिप्रा मथा किल्ला बागमा ब्लक कमिटी दाइटिने যেখানে सुबिदा आंगिया आरो जागा चिनि वाटार टंगरो जागा आरो नि बनि डिपार्टमेंट हयते दाइटिने खायन रथों हनै जों बनो बाहायनो खाना राखे रनाय तै कैसा टंगो चिनि पब्लिक हेरेसमेंट जों नुखा जे लोकेल नि जारा बीजेपी हि साकनो गसनाय नेता गसनाय एमएलए टंगनाय नांगो नांगिया बरक चिनि टिप्रा मथा खायनैनो केस खायो खबरदार जों प्रेस मीडिया नि बिसिंति तिनि सानाय जुदि अमा हायके नांग नांगिया अजता केस रय टकाकेनो जों चिनि किल्ला पिएस न घेराव खायनो जों आधा घन्टा सन समय नंगिया जों थाना उथरै रहनाय निरक जुदि बरक कहानी हायानो से खायनि कहानो जुदि केस खायै जे हयरानि खायलेके जों कोनो मते याकाय रया जों रेडिंखा अमा चिनि जबा जों लामखा हायनि बांगैनो तिनि जारा सोशल मीडिया नि बिसिंति प्रि नाय टंनाय जत्त किल्ला आमचाय बागमा आमचाय ताखुक्तै बुखुकसनो सानाय खाना चिनि 10टा नि सिनिने जों अर चिनि पार्टी ऑफिस किल्ला पार्टी ऑफिस जों गैदारिं नाय डेपुटेशन नाय चिनि 3000 नि ऊपर बरक खाना कुथुनाय बरक बायनो चिनि जों डेपुटेशन किल्ला ब्लग रवानि थाङै टंगु हायनि जत्त ताखुक्तै बुखुकसनो चिनि मीडियाव नाय टंनाय सनो कयनाय खाना फायबायदि वातैफानो फाइथों नक बारफानो फाइथों चिनि सोबा चया जों जेखेफानो खाना डेपुटेशन रनाय डेपुटेशन रवै चिनि पब्लिक नि जारा हयरानि खायजाक तमने जों मनो जवाब नानाय जवाब नावानि बांगै जत्तनो रेडी खे फायबायनि बांगै जों किल्ला ब्लक टिप्रा मथा नि इंगै जत्तनो कयनाय चिनि तिनि प्रेस मीट द टंगु चिनि ब्रह्मगोनां ब्लक कमिटी टिप्रा मथानि सेक्रेटारि राजेश सर चिनि आयांग दिगि दा कृष्ण टंगु सर चिनि वाइटिएफ नि प्रेसिडेंट टंगु नरेश तैबो चिनि ब्लक कमिटी नि तै VC नि मनिटरिंग चेयरमैन रक टंगु जतबाय मिलिवाइन हायनो जों तिनि प्रेस मीट खायनि बाद दंखा आर प्रेस मीट नि पाइथागो अमनो सानाय खाना जत फायबायदि चिनि डेपुटेशन अर जतनो फायदे अम जों जतनि बांगै सि सावो हायनि बांगै जत खाना कुथुआ निंला थों हनै असुरा कक सावैने आनि कक सामान अर पाइरखा हायनो जतनो हामबाय चिनि टिप्रा मथा आयलक थों बुबाग्रा आयलक थों ग्रेटर टिपालेन दाइटिनि माथों जतन हायनो